नाजारेतनि जिसुआ बारस'लांगोन अब्ला खानाया गाबज्रिनानै होनदों ओ जिसु दाबिदनि बिसा हौवा आंखौ अनखांदो आन्थाय सिगाङाव थाबायनायफ्रा सिरि थानाय बायदि बिखौ सिगिदों आन्थाय बियो बिमायनो गाबज्रिसिनदों ओ दाबिदनि बिसा हौवा आंखौ अनखांदो अब्ला जिसुआ गसंथानानै बिखौ गावनियाव लाबोनो थिनदों आरो बियो जेब्ला खाथियाव सफैयो अब्ला जिसुआ बिनियाव सोंदों नोङो आंजों मा खालामजानो हास्थायो बियो होनबाय ओ प्रभु आङो गुनु जानाय बादि अब्ला जिसुआ बेखौ होनदों गुनु जाफिनदो नोंनि फोथायनाया नोंखौ बोखांबाय। इसमें आप देखते हैं कि एक अंधा आदमी बेयाव खाना मानसिखौ नोंथांमोना नुनो मोनदों जब उसे पता चलता यीशु मसीह वहां से निकल रहे हैं जिसु ख्रिस्ट बेजों बारलांगासिनो दं होननानै बिथाङा मोनथिदों तो वो जोर जोर से पुकारने लगता है आरो बियो जोबोद होज्रिख्रावनानै गाबज्रिनो हमदों वो कहता है यीशु दाऊद की संतान मुझ पे दया कर जिसु दाबिदनि बिसा हौवा आंनि सायाव अनखांदो लोग उसको चुप कराने लगते हैं सुबुंफ्रा बेखौ सिरि थाहोनो और जब नाजादोंमोन चुप कराते तो वो और ज्यादा पुकारता है जेब्ला सिरि थाहोनो नाजादोंमोन अब्ला बांसिन गोबारै वो कहता है दाऊद की संतान मुझ पे दया कर बियो बुंदों दाबिदनि बिसा हौवा आंनि सायाव अनखांदो और 40 आयत कहती है आरो 40 बेखौनो बुंदों यीशु मसीह एकदम खड़े हो गए जिसु ख्रिस्टआ थाद'दोंमोन चंगाई चाहिए तो प्रभु को पुकारना पड़ता है सोगाजानायखौ नांगौब्ला इसोरखौ गाबज्रिथारनांगोन लोग आपको चुप कराए तो भी और ज्यादा पुकारना पड़ता है सुबुंफ्रा नोंथांमोनखौ सिरि थाहोनो नाजानो हागौ थेवबो नोंथांमोना गोबारै गाबज्रिसिननांगोन इतना प्रभु को पुकारे कि प्रभु अपने रास्ते में रुक कर पूछने लग जाए आपसे ओरैबायदि होज्रिख्रावनानै इसोरखौ गाबज्रिनांगोन जेबायदि गाबज्रिबा इसोरा थाद'नो गोनां जागोन। इसमें 41 आयत कहती है प्रभु रुक गए और उससे पूछने लगे तू क्या चाहता है कि मैं तेरे लिए करूं 40 बेखौनो बुंदों जिसु ख्रिस्टआ थाद'दों आरो थाद'नानै बुंदों जे नोंनो मा नांगौ होननानै ऐसा होना चाहिए हमारी पुकार ऐसी होनी चाहिए कि प्रभु हमारी पुकार को सुन के रुक जाए जोंनि होज्रिख्रावनाया बेबायदि जानांगौ जाहाथे जोंनि होज्रिख्रावनाय गाबज्रिनायखौ खोनानानै इसोरा थाद'नो गोनां और जायो हमसे पूछने लग जाए आरो जोंखौ सोंनो गोनां जायो बोल तू क्या चाहता है नोंनो मा नांगौ होननानै तुझे क्या चाहिए नोंनो मा नांगौ होननानै हमारा विश्वास इस बात में होना चाहिए कि यीशु मसीह मेरा चंगा करने वाला है जिसु ख्रिस्टआ सोखाग्रा होननानै जोंनि फोथायनाया बेबायदि गिदिर जानांगौ उसके नाम में चंगाई है बिनि मुङावनो सोखाजानाय दङ कोई मनुष्य नहीं मानसिनियाव नङा कोई बड़ा कितना ही बड़ा परमेश्वर का दास क्यों न हो इसोरनि गेदेर खामानि मावग्राबो जानो हागौ मैं हूँ एबल हो राजेश हो कोई क्यों न हो आं जानो हागौ एबेल जानो हागौ राजेश जानो हागौ जायानो जाया मानो हम में किसी में चंगा करने की सामर्थ नहीं है जों रावनियावबो सोखानो हानाय गोहो गैया ये यीशु मसीह है बेयो जिसुसो जो चंगाई देता है जायहा जोंनो सोखानायखौ होयो ये उसके नाम की सामर्थ है आरो बिनि मुंनि गोहोसो जो छुटकारा देती है जायहा जोंखौ सख'यो ये कोई पानी कोई तेल कोई चीज काम नहीं कर बे सकती दै नोङो बे थाव नोङो बेफोर खामानि मावा हमें प्रभु को पुकारना पड़ेगा जोङो इसोरखौसो गाबज्रिनांगौ उसकी ओर ध्यान लगाना पड़ेगा बिनि फारसे ध्यान खालामनांगौ लोग हमको अलग अलग तरीके बता सकते हैं चुप रख सकते हैं बाद में आना अभी भीड़ है नहीं सुनेगा मानसिफ्रा जोंखौ गुबुन गुबुन रोखोमै बाहाना खालामनो हागौ दा जोबोद भिर दङ बियो दा खोनासंनाय नङा उनाव फै होनना बुंनो हागौ पर हमें लोगों की नहीं सुननी है नाथाय जोङो मानसिफोरनि बाथ्राखौ जों खोनासंनो हमें नाङा अलग अलग तरीके नहीं आजमाने हैं जोङो गुबुन गुबुन रोखोमनि लामा जों नाजावनो हमें नाङा तो सिर्फ प्रभु की ओर ध्यान करना है खालि जोङो इसोरनि फारसेल' ध्यान हमें खालामनांगौ उससे पुकारना है बेखौल' जों गाबज्रिनांगौ और ऐसा पुकारना है आरो ओरैबायदि गाबज्रिनांगौ कि वो खुद रुक जाए जेरैबायदि गाबज्रिब्ला बेयो थाद'नो गोनां और जायो आपसे पूछने लग जाए आरो नोंखौ सोंनो गोनां जायो कि क्या चाहते हो मा नांगौ और आगे की आयत देखें आप यीशु मसीह ने क्या कहा आरो बिनि सिगांनिखौ नायबा जों नुनो मोनो जिसुआ मा जब बुंदों 41 में यीशु मसीह ने पूछा कि तू क्या चाहता है मैं करूं 40 बुंदों जे नोंनो मा नांगौ आं नोंनि थाखाय मा मावनो होननानै तब उस अंधे ने अपनी जरूरत बताई अब्ला बे खानाया गावनि नांगौ जानायखौ बिदों उसने कहा प्रभु मैं चाहता हूं कि मेरी आंखें वापस आ जाए बेयो बुंदों जे प्रभु आंनि मेगना गेवफिननायखौ आं लुबैयो मैं देखने लग जाऊं आं नुफिननो लुबैयो मैं देखने लग जाऊं आरो नुफिननो लुबैयो और यीशु मसीह ने क्या कहा जिसुआ मा बुंदों कि ठीक है चंगा हो जा थिगानो दङ सोखाजादो देखने लग नुफिनदो और आगे यीशु मसीह ने एक बात कही आरो जिसु ख्रिस्टआ मोनसे बाथ्रा बुंबावदों तेरे विश्वास ने तुझे ठीक किया है नोंनि फोथायनायानो नोंखौ सोखाबाय यीशु मसीह ने ये नहीं कहा कि तूने पुकारा तो मैंने ठीक कर दिया जिसुआ बेखौ बुङाखै जे नों गाबज्रिनायखाय आं सोखादों पर यीशु मसीह ने कहा तेरे विश्वास ने तुझे ठीक किया
नाथाय जिसुआ बुंदों नोंनि फोथायनायासो नोंखौ अगर आप सिखायबाय बाइबल पढ़ते हैं नोंथाङा जुदि बाइबेल फरायोब्ला तो आप जानते होंगे कि बाइबल में जहाँ जहाँ चंगाई है वहाँ यीशु मसीह ने बोला जा तेरे विश्वास ने तुझे चंगा किया। जेराव जेराव सोखानायखौ जों नुनो मोन्दों बाइबेलाव फरायोब्ला जों मोनो बेयाव नोंथांमोना नुदों जानो हागौ जिसु ख्रीष्टआ बुंनाय बाथ्राखौ जे नोंनि फोथायनायानो नोंखौ बार सिखायबाय बार होननानै यीशु मसीह ने बोला जाओ तेरे विश्वास के अनुसार हो। खनले खनले जिसु ख्रीष्टआ बुंदों जे नोंनि फोथायनायनि बायदि जाथों यीशु मसीह ने ऐसा क्यों कहा? जिसुआ मानो बेबायदि बुंदों क्योंकि बिना विश्वास परमेश्वर को प्रसन्न करना अनहोना है मानोना फोथायनाय गैयाब्ला इसोरखौ जों हामजाहोनो हाया और विश्वास केवल वचन के सुनने से ही आता है। आरो फोथायनाया इसोरनि बाथ्रा खोनासंनायजोंसो फैयो। तो जब भी हमको परमेश्वर से कुछ चाहिए जेब्लानो जोङो इसोरनिफ्राय माबा मोनसे मोननो हास्थायो चंगाई चाहिए सोखाजानायखौ हास्थायो छुटकारा चाहिए सोखजानायखौ हास्थायो कुछ भी क्यों ना हो जियानो जाया मानो हमें प्रभु के पास आना पड़ेगा जोङो इसोरनि खाथियाव फैथारनांगोन मगर विश्वास को लेके आना नाथाय पड़ेगा। फोथायनायजों फैनांगोन। बिना विश्वास के परमेश्वर को कैसे प्रसन्न करेंगे? फोथायनाय गैयाब्ला इसोरखौ जों बोरैथो हामजाहोनो तो हागोन? वचन का सुनना पढ़ना उस पर चलना बहुत जरूरी है। बाइबेलनि बाथ्राखौ फरायनाय खोनासंनाय आरो बिनि सायाव थाबायनाया गोनांथार। आज का वचन दिनैनि बाथ्राया मैंने अभी शुरू नहीं किया था, अब वचन शुरू करते हैं। लूका उसका 13 अध्याय जोङो लुकासनि 13 अध्यायखौ जों नायगोन। लूका 13 अध्याय उसमें हम देखेंगे 1 आयत से लेके लुकासनि 13 अध्यायनिफ्राय 1 पदनिफ्राय जों नायगोन। 1 आयत से लेके हम देखेंगे इसको, ये स्त्री का है ना यहाँ तक 14 आयत तक 14 सिम जों नायगोन। लुकासनि 13 अध्यायनि 1 पदनिफ्राय 13 पदसिम जों शुद्ध पदसिम जों नायगोन 14 पदसिम। आङो फरायनि। बे समाव सोरबा सोरबा थांनानै जिसुनो खोन्थादों पिलातआ इसोरनो बोलि होनाय समाव गालिलारिफोरनि थैखौबो बोहैहोदों होननानै। अब्ला बियो बिसोरखौ बुंफिनदों नोंसोरो सानो नामा बे गालिलारिफ्रा बिफोरखौ सैनायखाय गुबुन बयबो गालिलारिफोरनिख्रुइ पापिसिनमोन होननानै? आं नोंसोरखौ होनो नङा, नोंसोरो मन पापिनाब्ला नोंसोर बयबो बेबायदिनो सैनांगोन। नङाब्ला 10 मानसिफोरा जायफोरनि सायाव सिलमाव दुर्गआ गोग्लैसिन हैदों आरो बिसोरखौ सिथारदों, नोंसोरो सानो नामा बिसोरो जेरुसालेमाव थानाय मानिफोरनिख्रुइ दाय गोनांसिन होननानै? आं नोंसोरखौ होनो नङा, नाथाय नोंसोरो मन पापिनाब्ला नोंसोरो बयबो बेबायदिनो संहार जागोन। आरो बियो बे फिदिंनाय बाथ्राखौ खोन्थादों। सासे मानसिया गावनि द्राक्षा बागानाव फांसे गायजानाय दुम्रु बिफां दङमोन आरो बियो नागिरनानै फिथाइखौ बियाव मोनाखैसै। अब्ला बियो द्राक्षा बागाननि नेग्राखौ होनदों आङो बोसोरथाम बे दुम्रु बिफाङाव फिथाइखौ नागिरबाय नाथाय मोननो हायाखैसै, बिखौ दानफायगार। बियो मानो हाखौबो ओरैनो बाहायगारनो? नाथाय नेग्राया बिखौ बुंफिनबाय बिग्बा देग्लायबो बिखौ थानो हो, आङो बिफांनि सोरगिदिं जावनानै हासार होगोन, अब्ला बियो देनां फिथाइ थायनोबो हागौ, नङाब्ला नोङो बिखौ दानफायनो हागोन। बियो सप्तानि दिनाव खुलुमग्रा न'फोरनि गंसेयाव फोरोंदोंमोन आरो 10 बोसोर बोलो गैयि जिउ गोनां सासे हिनजाव बियाव दङमोन आरो बियो खुजिमोन आरो बियो गावखौ फोथोंनो हाथारामोन। जिसुआ बिखौ नुनानै लिंहरनानै होनदों आइ नोङो नोंनि बोलो गैयिनिफ्राय गबाय। आरो बियो बिनि सायाव आखाइफोर दांदों आरो थाबनो गेबें जादों आरो बियो इसोरखौ बाख्नायदों। नाथाय खुलुमग्रा न'नि गोराया जिसुआ साब्बातनि दिनाव सोखानायखाय बोराबै रायथिनानै दाफाखौ होनदों सान्द दं बिफोराव खामानि मावनो नांगौ, बिनिखायनो नोंसोरो बे दिनफोराव थांनानैसो सोखाजादो, नाथाय साब्बातनि दिनाव नङा।
यहाँ पे अपन दो बातें करेंगे। बेयाव थानाय मोननै बाथ्राखौ जों रायज्लायगोन। 13 अध्याय की 1 से लेके 5 आयत के बारे में 13 अध्यायनि 1 निफ्राय 5 सिमखौ और फिर 10 आयत से लेके 14 आयत तक। आरो 10 निफ्राय 14 सिमखौ जों नायगोन। पहला है 1 से 5 के बीच में। गिबियाव दङ 1 निफ्राय 5 सिम। कुछ लोग यीशु मसीह के पास आए माखासे मानसिफोरा जिसुनि खाथियाव फैदोंमोन और क्या कहने लग गए आरो मा बुंदोंमोन कि क्या तुझे पता है कि पिलातुस ने जब बलिदान चढ़ाया तो कुछ गलीलियों को भी उसने क्या कर दिया, मार दिया और उनके खून को बलिदान के लहू से मिला के चढ़ा दिया। पिलातआ जेब्ला बोलि होदोंमोन बेयाव माखासे गालिलारिफोरखौबो सिथारफानानै बोलि होदोंमोन। यीशु मसीह ने क्या जवाब दिया जिसुआ मा फिननाय होदों कि क्या तुम सोचते हो कि वो गलीली ज्यादा पापी थे जो अन्य जातियों के उस पे चढ़ गए? नोंसोर सानो नामा जे गालिलारिफोरा गुबुनफोरनिख्रुइ बांसिन पापीमोन होननानै? कि तुम जो बोल रहे हो, जो बता रहे हो, क्या तुम लोग उनसे ठीक हो? नों जे बेबायदि खिन्थादों, नों जेबायदि बुंदों, नोङो बिसोरनिख्रुइ साबसिन नामा? ये बात आज भी लागू होती है। बे बाथ्राया दिनैबो रज'यो। हम हमेशा दूसरों को देखते हैं, जों जेब्लाबो गुबुनफोरखौसो नायो उसको ऐसा हुआ वो हमसे ज्यादा पापी है। आरो जों ओरैबायदि नायो जे बिसोरो जोंनिख्रुइ पापिसिन होननानै। हम ऐसे नहीं हैं। नाथाय जों बेबायदि नङा। पर यीशु मसीह क्या कहते हैं नाथाय जिसुआ मा बुङो? कि तुम कैसे सोच रहे हो कि वो ज्यादा पापी और तुम कम? नों माबोरै साननो हागौ जे बे सासेया पापिसिन होननानै आरो नों खम पापि होननानै? जब तक यीशु मसीह हमारे जीवन में नहीं है, जेब्लासिमहालागै जिसुआ जोंनि जब गेजेराव तक गैया, हमने छुटकारा नहीं पाया है, जेब्लासिम जों सख' जायाखै, कितना ही बड़ा पापी और छोटा पापी सब बराबर है। गिदिर पापि फिसा पापि गासिबो समान। और यीशु मसीह ने एक उदाहरण भी उनको दिया जिसुआ बेयाव मोनसे बिदिन्थि दिन्थिदों। कि शिलो के उस गुंबद में शिलमनि बे गुम्बदाव जब वो गिरा तो 18 लोग मर गए। बे गोग्लैनाय समाव 19 मानसिफ्रा थैदों। तो क्या तुम सोचते हो नों सानो नामा कि यरूशलेम में रहने वाले ज्यादा उनसे वो ज्यादा पापी थे? जेरुसालेमाव थाग्राफोरनिख्रुइ बे बांसिन पापिसिन होननानै? यीशु मसीह के कहने का मतलब ये था जिसु ख्रिस्टनि बुंनाय ओंथिया बेनोमोन कि अपने आप को देखो, दूसरों को मत बताओ। गावखौसो नायनांगौ, गुबुनखौ नङा। अपने को जांचो। गावखौसो आनजाद नाय। पापों का छुटकारा केवल यीशु मसीह में है। पापनिफ्राय सुख'जानाया जिसुनियावल' दङ। पापों की क्षमा यीशु मसीह में है। पापनिफ्राय निमाहा मोननाया जिसुनियावल' दङ। हमारे पाप केवल उसी के लहू के द्वारा धोए जा सकते हैं। जोंनि पापमा बिनि थैजोंल' सुस्रा जायो। उसी में चंगाई है, बिनियावनो सोखाजानाय दङ। उसी में हमें अनंत जीवन मिलता है। बिनिफ्रायनो जोङो जोबनो गैयै जिउखौ मोनो। तो हमें ये आदत छोड़नी पड़ेगी। आरो बेनिखायनो जों बे हुदाखौ गारनांगौ। कई बार कलीसिया में, चर्च में लोग सोचते हैं मैं अच्छा हूँ, वो बहुत पापी है। गोबां समाव जोंनि मण्डलियाव जोंनि चार्चआव बेबायदि बुङो जे आं जोबोद मोजां, आंनिख्रुइ बेयो गाज्रिसिन होननानै। मैं ज्यादा प्रार्थना करता हूँ, मैं ज्यादा बाइबल पढ़ता हूँ, मैं ज्यादा उपवास करता हूँ, आं बांसिन फास्टिं थायो, आं बांसिन उदै बासियो, आं बांसिन आरज खालामो, आं बांसिन बाइबेल फरायो होननानै। मैं ज्यादा मीटिंग में जाता हूँ, आं बांसिन मिटिंफ्राव थाङो होननानै। तो मैं ज्यादा धर्मी हूँ। बेनिखायनो आं बांसिन धोरोमियासिन होननानै सानो। यीशु मसीह ऐसी धार्मिकता नहीं देखता। जिसुआ बेबायदि धोरोमियाखौ नागिराखै। यीशु मसीह देखता है आपके दिल के अंदर क्या है। जिसुआ नागिरदों नोंनि गोसो सिङाव मा दङ। जब आप अकेले होते हो कैसे होते हो? जेब्ला नोङो हारसिं थायो नों माबोरै थायो? जब आप घर में होते हो आपका स्वभाव कैसा होता है? जेब्ला नोङो न'आव थायो नोंनि स्वभावा, नोंनि आखला माबायदि? क्योंकि मनुष्य बाहर कुछ और होता है, घर में कुछ और होता है। मानोना मानसिया न'आव गुबुन रोखोमै थायो आरो बाहेरायाव थाङोब्ला गुबुन रोखोम जायो। और उसके अंदर कुछ और ही होता है। आरो बिनि सिङाव गुबुनसो थाबावो आरो मा। और यीशु मसीह मनों का जांचने वाला परमेश्वर। आरो जिसु ख्रिस्ट'आ गोसोखौ बिसार खालामग्रा इसोर। तो हमें ये जांचना है कि हम कैसे हैं। आरो बेनिखायनो जोङो माबायदि जों बेखौसो नायनांगौ। यीशु मसीह को जब पुकारते हैं, जिसुखौ जों जेब्ला गाबज्रियो, वो तो रुक जाता है, बे थाद'गोन। हमसे पूछता है क्या चाहिए। जोंखौ सोंगोन नोंनो मा नांगौ। फिर वो कहता है जाओ तुम्हारे विश्वास के अनुसार हो। आरो बे बुंगोन थां नोंनि फोथायनाय बायदि जाथों होननानै। अब हम में उतना विश्वास है क्या? आरो बेबायदि फोथायनाय जोंनियाव दङ ना? हम दूसरों को देखते उसका विश्वास बड़ा है, इसका विश्वास छोटा है, मेरा विश्वास ही नहीं है। जों गुबुनखौ नायो बिनि फोथायनाया गेदेर, बिनि फोथायनाया उन्दै होननानै। ऐसा नहीं है, बेबायदि नङा। क्योंकि परमेश्वर हम सबसे प्यार करता है। मानोना इसोरा जों साफ्रोमखौ अनो। और बाइबल में लिखा उसने सबको एक परिमाण में विश्वास दिया है। आरो बाइबेलाव बुंदों जे बयखौबो बियो फोथायनायखौ समान होदों। ना तो अपने को बहुत कम समझे, गावखौ इसेल' साननो नाङा, और ना ही अपने को अपने से बढ़कर समझे। आरो गावखौ गुबुननिख्रुइबो देरसिन साननो नाङा। दूसरों को अपने से बढ़ के समझे।
गुबुनखौ गावनिख्रुइ देरसिन साननांगौ क्योंकि और हमेशा याद रखें कि हमारा दिल साफ होना जरूरी है, आरो जेब्लाबो गोसोआव लानांगौ जे जोंनि गोसोआ साफा जानांगौ क्योंकि यीशु मसीह दिल को देखता है, मानोना जिसु ख्रीष्टआ जोंनि गोसोखौसो हमारे नायो मन को देखता है, जोंनि गोसोखौसो नायो हमारा मन साफ होना जरूरी है। जोंनि गोसोआ साफा जानाया मोजांथार दूसरों की ओर उंगली नहीं उठा के गुबुनखौ आसि दिन्थिनो नाङा अपने आप को साफ करना जरूरी है, गावखौसो साफा खालामनांगौ अपने आप को परमेश्वर के वचन पे चलाना जरूरी है। गावखौ गाव इसोरनि बाथ्रायावसो थाबायनो नाजानांगौ वचन के सुनने वाले नहीं बनना, बाथ्राखौ इसोरनि बाथ्राखौ खोनासंग्राल' जानाङा इसका मतलब ये नहीं कि वचन नहीं सुनना, वचन को सुनना जरूर है, बेबायदि नङा जे इसोरनि बाथ्राखौ खोनासंना होननानै इसोरनि बाथ्राखौ खोनासंनांगौ पर उस पे चलना उससे भी ज्यादा जरूरी है। आरो बे इसोरनि बाथ्रानि सायाव थाबायनाया गोनांसिनथार अगर हम वचन सुनते हैं, आरो जों जुदि इसोरनि बाथ्रा आजकल खोनासंब्ला बहुत से लोग अपने मोबाइल में वचन डाल लेते हैं, कान में लगा लेते हैं, खूब वचन सुनते हैं, गोबाङा दानि मानसिफोरा मबाइलाव इसोरनि बाथ्रा सोनानै लायो आरो बेखौ खोमायाव होनानै खोनासङो मगर जो वचन कहता बिल्कुल नहीं सुन, बिल्कुल चलते नहीं है, चलते नहीं है वचन पे बिल्कुल। नाथाय इसोरनि बाथ्रानि सायाव थाबाया वचन कहता झूठ नहीं बोलना, इसोरा बुङो नंखाय बोसोना बुङो नंखाय बाथ्रा दाबुं वचन कहता झूठ का पिता शैतान है, बाइबेला बुङो इसोरनि थगायनायनि बिफाया शैतानसो तो जब हम झूठ बोलते हैं हम किसकी संतान हो जाते हैं? जेब्ला जों नंखाय बाथ्रा बुङो अब्ला जों सोरनि इसोरनि बिसा जायो तो इसका मतलब हमें वचन पे चलना, तो झूठ नहीं बोला क्योंकि वचन में लिखा है झूठ नहीं बोलना। बाइबेलावथ' बाथ्रा बुंदों ने नंखाय बाथ्रा दाबुं होननानै जों बाइबेलनि बाथ्राखौ मानियो और वचन में ये भी लिखा है कि जो झूठ बोलते हैं वो किसकी संतान है? आरो बाइबेलाव बेखौबो बुंदों जे जाय नंखाय बाथ्रा बुङो बे सोरनि बिसा। तो फिर हम एक तरफ झूठ बोल रहे हैं, दूसरी तरफ परमेश्वर के बेटे और बेटी बन के परमेश्वर से चाहते हैं चीजें, तो मिल जाएगी। आरो जोङो नंखायबो बाथ्रा बुंगोन आरो गुबुनथिं इसोरनि बिसा जानानै इसोरनिफ्राय मोननोबो हास्थायगोन, अब्ला जों मोनगोन नामा? शैतान हमें तरह तरह से अलग अलग बातों से हमारे मन को ऐसा करता है शैताना जोंनि गुबुन गुबुन बाथ्रानि गेजेरजों गुबुन गुबुन लामाजों जोंखौ थगायनो नाजायो कि हम जीवन दोनों तरह का जीवन जीते हैं। जोङो खावनै रोखोमनि जीवन जापन हम खालामो सांसारिक जीवन भी पूरे मजे लेके जीते हैं जों संसारिक जीवनखौबो जोबोद रंजायो और यीशु मसीह के इसमें भी बराबर से कोशिश करते हैं। आरो जिसु ख्रीष्टनि फारसेथिं थानानैबो जोङो समानै नाजालाङो। अभी जब हम यहाँ पर गाना गा रहे थे, दानि समाव जों जेब्ला रोजाबबाय थादोंमोन I have decided to follow Jesus. I have decided to follow Jesus जिसुखौ आङो जिसुनि उन उन थांनो आङो थांखि लाबाय No turning back. गिदिंफिननाय गैया और उसमें हमने ये भी गाया आरो बेखौबो जों रोजाबदों The cross before me, सरि the cross before me क्रुसआ आंनि सिगां सिगां and the world behind me. आरो गासै बुहुमा आंनि उनाव No turning back. आं गिदिंफिनलिया। गाने का मतलब तो ये हुआ गीतनि ओंथियाथ' बेनो जाहैबाय कि हम क्रूस की तरफ चलेंगे, संसार की तरफ नहीं जों चलेंगे। क्रुसनि उन उन थाबायगोन नाथाय संसारनि उन उन तो नङा। ये गाना सिर्फ गाने के लिए नहीं है। बे गितना खालि रोजाबनो थाखायल' नङा। जब हम गाते हैं अपने मुंह से तो हम कन्फेस करते हैं, जेब्ला जों अंगीकार रोजाबो करते हैं। जोङो खुगाजों बेखौनो सिमान लायो। हम परमेश्वर के सामने अंगीकार कर रहे थे, जों इसोरनि खाथियाव अंगीकार खालामो तो हमें अपने अंगीकार को मानना भी पड़ेगा। आरो जोङो अंगीकार खालामब्लायब्ला जोङो बेखौ मानिनोबो नांगोन। जैसा परमेश्वर हमसे प्यार करता है, जेरै इसोरा जोंखौ अनो हमें भी उससे वैसा ही प्यार करना पड़ेगा। बेबायदिनो जोंबो बेखौ अनफिननांगोन। और जब हम प्यार करेंगे आरो जेब्ला जों अनगोन तो कोई गलती नहीं करेगा, आरो रावबो गोरोन्थि मावनाय नङा। क्योंकि जब हम किसी से बहुत प्यार करते हैं मानोना जेब्ला जों सासेखौ सोरखौबा जों जोबोद अनो तो हम ऐसा कोई काम नहीं करते जिससे उसको दुख पहुंचे या ठेस लगे। अब्ला जोङो बेबायदि खामानि मावा जे जाय खामानिफ्रा बेखौ दुखु मोनहोयो। उसने तो हमसे इतना प्यार किया कि अपना बेटा दे दिया बेथ' आंनो जोंखौ ओरैबायदि अनबाय जे गावनि फिसाखौनो हरबाय और हमें अपनी दुल्हन बनाने के लिए तैयार हो गया। आरो जोंखौ गावनि हिन्जाव गोदान बानायनो खालामनो थाखाय थाम-थिम जाबाय। और सब जानते हैं कि वचन के अनुसार यीशु मसीह अपनी दुल्हन को लेने आने वाला है। आरो बाइबेलाव बाथ्रा बुंनाय बायदिब्ला गावनि हिन्जाव गोदानखौ जिसु ख्रीष्टआ लांनो फैगासिनो दं होननानै। पर ये दुल्हन उससे प्यार करना कब सीखेगी? नाथाय बै हिन्जाव गोदाना बैखौ अननो माब्ला सोलोंगोन? कलीसिया यीशु मसीह की दुल्हन है मण्डलीफोरा जिसु ख्रीष्टनि हिन्जाव गोदान। और इसीलिए वो अपनी दुल्हन को सब कुछ देने को तैयार रहता है। आरो बेनिखायनो बियो गावनि हिन्जाव गोदाननो गासैखौबो होनो गोसो दङ। अपनी दुल्हन की हर जरूरत को पहले से पूरा कर रखा है, उसे तैयार रख रखा है। गावनि हिन्जाव गोदाननो गासैखौबो होखानानै दङ बियो। परंतु दुल्हन का प्यार कहाँ है? नाथाय हिन्जाव गोदानफोरनि अननाया बोरो? यदि दुल्हन प्यार करती जुदि हिन्जाव गोदानफ्रा अनोमोनब्ला तो ऐसा कुछ नहीं करती जिससे उसका मन दुखे। बेबायदि जेबो मावनाय नङामोन जायनि गेजेरजों बियो दुखु जायो। ऐसा कोई काम नहीं करती जो वो सोचे कि उसके लिए सही नहीं है।
बेबायदि जेबो खामानि मावनो नङा जे जाया बिनि थाखाय मोजां नङा होनना कि जिससे वो नाराज हो सकता हो, जायजों बियो बोराबमो जिससे वो दुखी हो सकता हो। जायजों बियो दुखु मोनो और ये सारी बातें इस वचन में लिख के उसने हमें दे दी। आरो बे गासै बाथ्राखौ बे बोसोराव लिरनानै जोंनो होबाय अगर इसे पढ़ेंगे नहीं तो उसे खुश कैसे करेंगे? आरो बेखौनो जों जुदि फरायाबा जों बेखौ माबोरै खुसि खालामनो अगर इसे पढ़ेंगे नहीं तो हम कैसे जानेंगे कि हमारे दूल्हे को क्या पसंद है और क्या नहीं पसंद है? आरो जों बेखौनो जुदि फरायाब्ला जोंनि हौवा गोदाना माखौ लुबैयो माखौ हास्थायो जों बोरै मिथिनो? तो हम उंगली उठाना बंद करें, बेनिखायनो जों आसि दिन्थिनायखौ गारनांगौ अपने को धर्मी और दूसरे को अधर्मिक सोचना बंद करें। गावखौ धोरोमि आरो गुबुनखौ अधोरोम होननानै साननायखौ जों गारनांगौ हमारी धार्मिकता तो परमेश्वर ने हमें अपनी धार्मिकता दे के हमें धर्मी बना दिया है, जोंनि धोरोमिया जानाया बेबायदिसो इसोरा गावनि धोरोमियाखौ जोंनो होनायखाय जों धोरोमि जाबाय और धर्मी की सारी आशीषें हमारे पास है। आरो बिनि गासैबो बोरा जोंनियाव दङ बस विश्वास से हाथ बढ़ा के लेना है। खालि जों फोथायनायजों आखाइल' फोलावनांगौ फिर हम आगे चलते हैं इसमें, आरो जोङो दावगालांदोनि तो हम देखते हैं 10 आयत से लेके 14 आयत तक। 10 पदनिफ्राय 14 पदसिम जों नायनि यहाँ पर यीशु मसीह बेयाव जिसुआ सब्त के दिन साबातनि दिनाव सिखा रहे थे लोगों को। साबातनि दिनाव साबातनि सानाव बे फोरोंगासिनो दंमोन सुबुंफोरखौ आप बहुत ध्यान से सुनना ये बात। बे बाथ्राखौ नोंथांमोना गोसो होनानै खोनासं। सब्त का दिन यहूदियों के लिए जुदायारिफोरनि थाखाय साबातनि दिना एक बहुत पवित्र दिन था, जोबोद गोथार सानमोन और वो कभी भी सब्त के दिन कोई काम नहीं करते थे। आरो बियो बिथांमोना साबातनि दिनाव जेबो खामानि मावामोन और ये पीढ़ियों से ये परंपरा चली आ रही थी। आरो बियो जोबोद गोबाव समनिफ्राय बे सोलिबोगासिनो दंमोन। यीशु मसीह भी यहूदी परिवार में पैदा हुए। जिसु ख्रीष्टआबो यहूदी फोलेराव जोनोम लादोंमोन। यीशु मसीह को मालूम था कि सब्त के दिन कुछ नहीं किया जा सकता। जिसु ख्रीष्टआबो मिथिगौमोन जे साबातनि दिनाव जेबो मावजाया होननानै। कोई आदमी कोई बोझ नहीं उठाएगा, कोई काम नहीं करेगा, ये पवित्र दिन है। बे गोथार सान जानायखाय रावबो बोझा बानामोन, रावबो खामानि मावामोन। और यीशु मसीह ने क्या किया? आरो जिसुआ बुंबाय, अब यीशु वहां पर एक स्त्री आई आरो बेयाव सासे आइजो फैदों जिसकी पीठ झुकी हुई थी, जायो बिखुं खुजिमोन, जो 18 साल से ऐसी थी, जाया 18 बोसोरसिम बेबायदिनो दङमोन। जिसेखौ फरायनो जोङो फरायनि आरो 18 बोसोर बोलो गैयिनि जिउ गोनां सासे हिनजाव बेयाव दङमोन आरो बियो फुजिमोन आरो बियो गावखौ फोथेरनो हाथारामोन। तो ये स्त्री कैसी थी? उसको दुष्ट आत्मा ने ऐसा जकड़ा था कि वो बीमार थी और उसका जो पीठ थी वो झुक गई थी, और वो इतना झुक गई थी कि ऊपर उठ के देख भी नहीं सकती थी। बे आइजोआ बेबायदिमोन, गाज्रि जिउआ बेखौ ओरैबायदि नारसिनदोंमोन, बियो खुजि जादोंमोन आरो बियो गंजना थाबाय थानो गोनां जायोमोन आरो गोजौआवबो बियो नायखोनो हायामोन। और 18 सालों से वो इस हालत में थी। आरो 18 बोसोरनिफ्रायनो बेबायदिनो जानांबाय थादोंमोन। और यीशु मसीह ने उसे बुलाया। आरो जिसु ख्रीष्टआ बिखौ लेंहरदोंमन। यीशु मसीह ने उसे बुला के कहा, जिसुआ लेंहरनानै बिखौ बुंबाय कि ये तू जा, चंगी हो जा। नोङो थांदो, सोखाजानायखौ नाजावदो होननानै। यीशु मसीह ने तुरंत उसको चंगाई के लिए बोल दिया। जिसु ख्रीष्टआ बेखौ हरखाबै थाबैनो बेखौ सोखाजानायखौ बिनो यीशु होबाय। मसीह ने कहा, आज तो छुड़ाई गई। नोङो दिनै सोखजाबाय होननानै जिसुआ बुंबाय। और तुरंत से वो स्त्री सीधी खड़ी हो गई। आरो हरखाबै बे आइजोआ गसंबाय, सिदा जाबाय, गोथों जाबाय। और फिर यीशु मसीह ने क्या करा? अपना हाथ उस पे रखा, आरो जिसु ख्रीष्टआ मा खालामदों? बिनि सायाव गावनि आखाइखौ दोनदों और वो एकदम बिल्कुल सीधी खड़ी हो गई और परमेश्वर की महिमा करने लगी। आरो बियो जोबोद गोथों जाबाय आरो इसोरखौ हामबाय होनो हमबाय। अब 14 आयत देखते हैं हम। 14 अध्यायखौ जोङो नायनि। अब जो उस आराधनालय का या उस जगह का जो मेन प्रेसिडेंट था या सभापति था या सरदार था, बै खुलुमग्रा न'नि जे प्रेसिडेन्ट मेन सभानि जाय माने गुबै मानसिमोन, वो गुस्सा होने लगा। बियो रागा जोंनो हमबाय। वो कहने लगा कि भाई सबका दिन है, तुम क्यों सबके दिन आए? बुंदों जे दिनै साबातनि दिन, बे साबातनि दिन नों दिनै मानो सोखाखो? चंगाई तो तुम बाकी 6 दिन करवाओ। सोखानायखौ नों गुबुन सान द'आव खालाम। सबके दिन चंगाई का नहीं है। साबातनि दिना सोखाजानायनि दिन नङा। जिसको भी चंगा होने आना है बाकी 6 दिन आओ। जायफोरा सोखाजानो गोसो दङ बिसोर गुबुन 6 दिनाव फै, 2 दिनाव फै। क्योंकि वो इतना बड़ा सभापति था, उसको वो नियमों का पालन करने वाला आदमी था। आरो बियो ओरैबायदि गेदेर
आफादगिरिमोन गासैबो नियमफोरखौ फालिग्रामोन और उससे बहुत गुस्सा आ रहा था कि यीशु मसीह ने नियम तोड़ दिया आरो बियो जोबोद रागा जोंदोंमोन मानोना जिसु ख्रीष्टआ नियमखौ सिफायदोंमोन और जब कोई नियम तोड़ता है तो बहुत बुरा लगता है आरो सोरबा बिदिनो नियमखौ सिफायोब्ला जोबोद दुखु मोनो गाज्रि जायो गाज्रि हम ये मोनो देखते नहीं कि सचमुच हमारा वचन ऐसा कहता है या नहीं कहता है जों नंगुबैयै बाथ्रा इसोरनि बाथ्राया बिदि बुंमारा जों बेखौ नाया हम जो रीतियां चली आ रही उस पे चले चलते हैं साल आरो बोसोरनिफ्राय जेरैबायदि सोलिबोदों बिदि सोलिलांबाय थानो जों सोलिलांबाय और थायो कोई आके जब उस रीतियों को तोड़ता तो हमें बहुत बुरा लगता है आरो बिनि गेजेराव सोरबा सासेया फैनानै बिनि नियमफोरखौ सिफायोब्ला जों जोबोद गाज्रि मोनो हम तेल ले आते हैं पानी ले आते हैं इकट्ठा रख देते हैं कि इससे चंगाई हो जाएगी इससे ये हो जाएगा बाइबल कहीं नहीं कहती कि पानी से चंगाई होती है सोरबा थाव लाबोयो सोरबा दै लाबोयो आरो बेजोंनो सोखाजानायखौ मोनगोन होननानै गोबाङा फोथायो नाथाय बाइबेलाव जेरावबो बुङाखै दैजों सोखाजायो होननानै मगर क्योंकि ये एक नियम बन गया है मानोना बियो दिनै नियम बायदि जालांबाय एक रीति बन गई मोनसे रीति जालांबाय हर बार हम ऐसा करते हैं जेब्लायबो जों बेबायदिनो खालामो इसलिए अगर कोई आपको कहता है नहीं ऐसा नहीं है तो आपको लगता है ये कैसे लोग हैं बेनिखायनो बेबायदि खालामनाङा होननानै बुङोब्ला नोंथांमोना सानो बे माबायदि मानसि बिलाय तो जो गलत नियम है उनको तोड़ना चाहिए जो गलत नहीं है उनको जाया गोरोन्थि नियम बेफोर गोरोन्थि नियमफोरखौ नागारनांगौ गलत नियमों को तोड़ना सही बात है गोरोन्थि नियमफोरखौ सिफायनाया मोजांसो यीशु मसीह ने यहाँ पे दिखाया दया जरूरी है नियम मानने से ज्यादा जिसु ख्रीष्टआ बेयाव दिन्थिदों जे अननायासो देरसिन ना बोले नियम मानिनाया अगर आप बाइबल ध्यान से पढ़ेंगे तो आपको पता चलेगा हर बार यीशु मसीह ने सबके दिन चंगाई करी आरो जेब्ला बाइबेलखौ फरायगोन अब्ला जेब्लायबो नुगोन जे जेब्लायबो जिसु ख्रीष्टआ साबानि दिनाव सोखादों बार चंगाई करी जेब्लायबो सोखादों क्यों मानो क्योंकि वो लोगों को बताना चाहते थे मानोना बिथाङा मानसिफोरनो खिन्थानो सानदोंमोन परमेश्वर प्यार करने वाला परमेश्वर इसोरा अनग्रा इसोर वो दया करने वाला बियो परमेश्वर अनसोग्रा इसोर वो नियमों की बात नहीं करता बियो नियमनि बाथ्रा बुङा जब दया की बात आती है जेब्ला अननायनि बाथ्रा तो फैयो उसकी दया नियमों के ऊपर है बिनि अननाया नियमनिख्रुइ जौसिनाव वो कहता है मैं दया चाहता हूँ बलिदान नहीं बियो बुङो जे आङो अनसोनायखौसो लुबैयो नाथाय बोलि होबावनायखौ नङा कई बार हम लोगों को नियमों की बलि चढ़ा देते हैं चंगा नहीं होगा आज का दिन नहीं है चंगा नहीं होगा कल वो मर जाता है चंगाई पाए बिना गोबां समाव जों बेबायदिनो खालामो दिनै बे सोखाजानायखौ मोना होननानै नाथाय लास्टआव बियो थैनानै थाङो सोखाजानायखौ यीशु मसीह ने 14 आदमी को डांटा जिसु ख्रीष्टआ 14 मानसिफोरखौ रायदों 15 आयत में इन्हें डांटा कि तुम कैसे लोग हो बेयाव 15 फदआव बे नोंसोरो माबायदि मानसि होननानै रायदों कि एक जो इब्राहिम की बेटी है जाय इब्राहिमनि बिसाजो इब्राहिम के वंश से आई हुई इब्राहिमनि वंशनिफ्राय फैनाय वो जब आई हुई है और उसको तुम छुटकारा नहीं देना चाहते क्योंकि आज का दिन तुम्हारा ये नियम है आरो बिखौ नोङो सोखाजानायखौ होनो नागिरा दिनैनि बे नियमनि थाखायनो तुम अपने जानवरों को तो पानी पिलाने खोल के ले जाते हो नोंनोथ' नोंनि जुनारफोरखौ दै दौनो थाखाय खेवना लाना थाङो उन्हें तो प्यासा नहीं रखते बिसोरखौथ' नों दै गांहोनानै दोना मगर एक तुम्हारी बीच की एक स्त्री है जो 18 साल से दुख भुगत रही है नोंसिनि गेजेरनिफ्रायनो सासे आइजो जायो 18 तुम्हें बोसोरनिफ्राय उस पे तरस नहीं आ रहा है 18 बोसोरनिफ्राय बियो सैसोरां नों बिनि सायाव नोंहा अनखांनाय फैयाखै उसके सामने अपने नियम लेके आ गए आरो बिनि खाथियाव नोङो खालि नियमखौसो लानानै फैदों कैसे लोग हो तुम माबायदि मानसि नोंलाय बार बार यीशु मसीह हमें याद दिलाता है खनले जिसु ख्रीष्टआ जोंनो वो गोसोखांहोयो याद दिलाता है कि हमें दया करनी है बियो जोंनो गोसोखांहोयो जे जोङो अनसोनांगौ नियम में अकड़ के नहीं रहना है नियमाव गोरायै गसंथानाय जों नङा नियम अच्छी बात है मैं ये नहीं कहती हूँ कि नियमों को तोड़ दें नियमा मोजांसो आं बुङाखै जे नियमखौ सिफायनांगौ होननानै मगर हमें ये जरूर ध्यान रखना है कि नियम सही है या नहीं नाथाय जों बेखौसो ध्यान होनांगौ एबा गोसो होनांगौ जे बे नियमा सैथो ना असैथो और हमें ये समझना होगा कि नियम बनाने के पीछे उद्देश्य क्या था आरो जों बेखौबो नायनांगौ जे बे नियमखौ बानायनायनि नियमखौ फसंनायनि थांखिया मामोन अगर हमारे नियम किसी की जान ले रहे हैं आरो जोंनि नियमा जुदि सोरनिबा जिउखौ लागासिनो हमारे दङ नियम किसी को सता रहे हैं आरो जोंनि नियमा जुदि सोरखौबा आखबखौ खोख्लैयोब्ला अगर हमारे नियम परमेश्वर के प्रेम से हमें दूर कर रहे हैं आरो बे नियमा जुदि जोंखौ इसोरनि अननायनिफ्राय गोजानाव लाङोब्ला तो ऐसे नियम तोड़ देने चाहिए आरो बेबायदि नियमखौ सिफायनाया मोजां यीशु मसीह बार बार इसीलिए बोलते हैं जिसु ख्रीष्टआ बेनिखायनो खनले बुंदों पर यहाँ पे एक और बहुत जोरदार बात यीशु मसीह ने बोली आरो बेयाव जिसु ख्रीष्टआ आरोबाव जोबोद गोगोम बाथ्राखौ बुंबावदों इब्राहिम की बेटी अब्राहामनि बिसाजो कि क्या तुम ये इब्राहिम के वंशज है मा नोङो अब्राहामनि
इयुन जोलै ना और इब्राहिम के सोचिए आप, इब्राहिम के वंश के होने के बावजूद कैसे दुष्ट आत्मा से जकड़ के बीमार पड़ी रही 18 साल। सानना नायजोसै आब्राहामनि बंशनि जोलैनि जानानैबो माबोरैथो 18 बोसोरहालागै गाज्रि जिउ जों नारसिनजाखो कैसे संभव है? माबोरैथो जानो मोनखो इब्राहिम तो परमेश्वर की ओर से आशीषित था। मानोना एब्राहामाथ' इसोरजों बोर होजानायमोन। परमेश्वर ने तो कहा था कि इब्राहिम तेरे आने वाली सारी संतान तेरी पीढ़ियों को मैं आशीष दूंगा। इसोराथ' बुंदोंमोन जे आब्राहाम नोंनि फैनो गोनां जोलैफोरखौ इयुन जोलैफोरखौ आं बोर होगोन होननानै। और ये तो इब्राहिम के ही है, मानोना बेथ' इब्राहिमनिफ्राय फैनाय। फिर क्यों दुख पा रही 18 साल? माबोरैथो 18 बोसोरहालागै सैनांखो? ऐसा बहुत होता, हमारे चर्चेस में भी होता है, कलीसियाओं में। जोंनि मण्डलीफ्राव बेबायदि गोबां जायो। हमारे बाप दादा ईसाई थे, जोंनि आबै आबौफोरा बिफाफोरा ख्रिस्ट'निमोन। हमारे पिताजी, उनके पिताजी, कोई बिशप था, कोई रेवरेंड था, कोई कुछ था। आंनि बिफानि बिफा बिथांमोना सोरबा रेवरेंडमोन, सोरबा बिशपमोन। तो हम उसी के अंदर घमंड में रहते हैं। आरो जोङो बेबायदिनो बिनि सायावनो जोङो गोग्गा खालामबाय थायो। हम तो कहते हैं हम जन्मजात ईसाई है, जोंथ' बुङो जे जोनोमनिफ्रायनो जोङो ख्रिस्टियान होननानै। हम तो पक्के मसीह है। जोंथ' गोगोम ख्रिस्टियान होननानै। मेरे तो दादा परदादा मसीह थे। आंनियाथ' आबौ आरो आबौनिबो आबै आजौफोरा ख्रिस्टियानमोन। मेरे दादा परदादा जो थे वो पास्टर थे, रेवरेंड थे। आंनि आबै आबौमोना रेवरेंडमोन, पास्टरमोन। मैं तो बिशप का पोता पोती हूँ। आंथ' बिशपनि बिसौजो बिसौज्ला। ये स्त्री भी ऐसी थी। बे आइजोआबो बेबायदिनोमोन। क्यों? मानो? क्योंकि हम असल में इब्राहिम की संतान जब होते हैं, जब हम यीशु मसीह पे विश्वास करते हैं, विश्वासी जीवन जीते हैं, उद्धार को पाए हुए होते हैं। जेब्ला जोङो आब्राहामनि नंगुबै इयुन जोलै जायो, जिसु ख्रिस्टखौ नाजावो आरो जिसु ख्रिस्टखौ नाजावनायनि गेजेरजों जोङो सोखाजानायखौ सख'जानायखौ जों मोननाय जायो। तब शैतान का हम पे से अधिकार हट जाता है। आरो जिसु ख्रिस्टआ जेब्ला आरो शैताना जोंखौ नागारनानै थाङो। शैतान का अधिकार हम पर से हट जाता है। शैताननि जे अधिकार, शैताननि जे मोनथाय बेयो जोंनिफ्राय गोजान जायो। फिर वो हम पे अधिकार नहीं रख सकता। आरो बिनि उनाव बे जोंनि सायाव आरो मोनथाय लाखिनो हाया। क्योंकि फिर हमारे अंदर कौन आ जाता है? मानोना बिनि उनाव जोंनि गेजेराव जोंनियाव सोर फैयो? हमारे अंदर परमेश्वर का आत्मा निवास करने लगता है। जोंनि सिङाव इसोरनि जिउआ आत्माया थानो हमो। और जहाँ परमेश्वर का आत्मा है, आरो जेराव परमेश्वरनि इसोरनि आत्मा दङ, वहाँ छुटकारा ही छुटकारा है, आरो बेयाव सख'जानाय, वहाँ चंगाई है, बेयाव सोखाजानाय, वहाँ कोई और रह नहीं सकता। बेयाव रावबो थानोनो हाखाया। तो हमें कैसे वाले इब्राहिम की संतान बनना है? तो जोङो माबायदि इब्राहिमनि जोलै जानो गोसो जायो? स्त्री के समान नहीं बनना है, बे आइजो बायदि नङा। क्योंकि ये तो केवल नाम के लिए उसकी वंशज थी, मानोना बे खालि नामावल' बिनि इयुन जोलैमोन। मगर हमें तो काम वाले वंशज बनना है। नाथाय जोङो खामानिनि जोलै जानांगौ। यहाँ पर बहुत सारे ऐसे लोग हैं बेयाव गोबां बेबायदि मानसिफोर दङ जो चर्च जाते हैं जायहा गिर्जायाव थाङो और सारे काम करते हैं जो मसीह को करना है, आरो सासे ख्रिस्टियान जानायखाय जिबायदि खामानिखौ मावफुंनांगौ बेखौ मावो। परंतु मन से परमेश्वर से बहुत दूर है। नाथाय गोसोनिफ्राय बियो इसोरनिफ्राय बेसेबांबा गोजानाव। बस रीति रिवाज पे अपन चल रहे हैं। खालि बे रीति रिवाज नियमफोरनि गेजेरजों सोलिगासिनो दङ। हम में से हर एक को परमेश्वर ने चुना है, जों साफ्रोमखौबो इसोरा सायख'दों, हर एक को नाम लेके बुलाया है, साफ्रोमखौबो मुंजों गाबज्रिदों। हर एक के लिए एक योजना है। बयनिबो लागै मोनसे थांखि दङ। तो हमें क्या करना है? अब्ला जों मा खालामनांगौ? क्या ये बस है कि हम क्रिसमस पे चर्च आए, संडे को चर्च आए? क्रिसमासाव गिर्जायाव फैनाय, रबिबाराव गिर्जायाव फैनायाल' थोजासे ना? जब ऐसा प्रेयर फेस्टिवल हो तो आ जाए, बेबायदि प्रेयार फेस्टिभेलाव फैनायाल' ना? और बाकी जीवन आरो गुबुन जिउआव संसार के हिसाब से जी ले? गुबुन दिनाव जों संसारनि बायदि जीवन जापन खालामनाय ऐसा नहीं करना है। बेबायदि खालामनो नाङा। क्यों नहीं करना है? मानो नाङा? क्या आपने सुना है कहीं भी किसी भी नामी ईश्वर या नाम का देवता किसी ने अपने आप को क्रूस पे चढ़ा दिया कि लोग छुटकारा पाए? नोंथांमोना बेबायदि देवी देवताखौ खोनादों ना? बेबायदि मुं खोनादों ना जायहा नोंथांमोननि थाखाय जोंनि लागै क्रसआव गावखौनो बलि बावनो? पूरी दुनिया में ऐसा कभी नहीं हुआ। गासै बुहुमाव बेबायदि जेरावबो जायाखै। कोई भी ऐसा नहीं है। रावबो बेबायदि गैया। लोग पापी को नाश कर देते हैं, सुबुंफोरा पापीफोरखौ फोजोबस्राङो, पर पाप को नाश करने तो केवल एक ही आया है। नाथाय पापखौ फोजोबस्रांग्राया सासेल' फैदों। लोगों के लिए अपने आप को देने वाला तो एक ही आया है। सुबुंफोरनि लागै गावखौनो गथायग्राया सासेल' फैदों। हमारे बदले जान देने वाला तो एक ही आया है, जोंनि जानानै जिउ होग्राया सासेल' फैदों। और वो यीशु मसीह। बे जाहैबाय जिसु ख्रिस्ट। यीशु मसीह के अलावा कोई नहीं।
जिसु ख्रिस्टनि अनगायै रावबो गैया तो जब उसने ऐसा किया है तो हमें उसने चुना है, हमारे हम में से एक एक के लिए उसने अपने आप को दिया है। आरो जुदि बेबायदि खालामदोंब्ला अब्ला बे जोंखौ सायख'दों आरो जों साफ्रोमबो साफा साफानि लागै बेबायदि मावदों तो हमारी भी कोई जिम्मेदारी है, आरो जोंहाबो बेनिखायनो मावनो हाबा दङ हमारी भी जिम्मेदारी है जोंहाबोथ' मावनो गोनां दङ कि हम भी जैसा वो चाहता है वैसा करें। जोंहाबोथ' बिबान दङ जे बिथाङा जेरैबायदि जोंनि लागै खालामदों जोंबो बिदिनो खालामनांगौ और वो केवल उसने एक ही बात कही है, ज्यादा उसने नहीं कहा कि आप ऐसा करो, आप उपवास करो, आप चढ़ावा चढ़ाओ, आप बड़ी ये काम करो वो काम करो, ऐसा कुछ भी नहीं बोला उसने। आरो बे मोनसेल' बाथ्रा बुंदों बे बुङाखै जे उपवास था होननानै बेबायदि बलिदानफोर हो होननानै बेबायदि जेबो बुङाखै उसने तो केवल एक बात बोली बेथ' फंसेल' बाथ्रा बुंदों कि अपने समान दूसरों से प्रेम करो, जे गावखौ बायदि गुबुनखौ अन जैसा प्यार मैंने तुमसे किया वैसा करो। जेरैबायदि आं नोंसोरखौ अनो बेबायदिनो नोंसोरबो अन। अब उसका प्यार तो हम देखते हैं कि वो हमारे लिए क्रूस पे ही चढ़ गया, आरो बिनि अननायखौथ' जों नुदोंना बे जे जोंनि लागै बियो गावखौ क्रुसाव तो दोनथाबो हमें वैसा प्यार करना पड़ेगा। आरो बेबायदिनो जोंबो अननांगौ और जब वो कहता है अपने जैसा दूसरों से प्यार करना, आरो बियो जेब्ला बुङो जे गावखौ जेरै गावखौ बायदि गुबुनखौ अन होननानै बहुत कठिन है। जोबोद गोब्राब क्यों कठिन है? मानो गोब्राब हम अपने आप को तो बहुत प्यार करते हैं, जों गावखौथ' जोबोद अनो हमें क्या अच्छा लगता है हमें वो सब चाहिए, जोङो जेखौ हामजायो जों गासैखौबो बेखौ जोंनो नांगौ हमारे को अपना समय चाहिए, हमें ये चाहिए, हमें वो चाहिए, जोंनो बेखौ नांगौ बैखौ नांगौ जोंनो बे समखौ नांगौ सारी चीजें हमारे लिए हमारे लिए हमारे लिए। गासैबो जिरादफोरा आंनि लागै पर वो क्या कह रहा है? अपने जैसा दूसरों से प्यार करो। नाथाय बियो बुंदोंमोन जे गावखौ बायदि गुबुनखौ अन अब वो अपने जैसा अगर दूसरों से प्यार हम करने लग जाए आरो गावखौ बायदि जों जेब्ला गुबुनखौबो अनगोन तो आपको दूसरों के लिए भी वैसे ही सोचना पड़ेगा। तो गुबुननि लागैबो बेबायदिनो साननांगोन। क्या हम सोचते हैं? जों बिदि सानो ना? और यदि हम नहीं सोचते हैं तो हम उसकी इच्छा को पूरा नहीं करें, उसकी आज्ञा नहीं मानते। आरो जुदि बिदि जों सानाब्ला जोंनि बाथ्राखौ जों फालिया आरो बिनि फोरोंनाय बायदि जों मावा। कई बार हम प्रार्थना करते कि ओ जीसस आई लव यू लॉर्ड, आई लव यू लॉर्ड, आई लव यू। गोबां समावथ' जों आरज खालामो जिसु आं नोंखौ अनो नोंखौ अनो नोंखौ अनो आं नोंखौ अनो होननानै। मगर यूहन्ना की पत्री में वो कहता है आरो ज'हनाव बेबायदि लिरनाय दङ कि जो मुझसे प्यार करता है मेरी आज्ञा मानता है। जुदि नोङो आंखौ अनोब्ला नों आंनि बाथ्राखौ मानिगोन। और जब तुम आज्ञा मानते हो इसी से जान लेते हो कि तुम मुझसे प्यार करते हो। आरो नोङो आंनि बाथ्राखौ मानियोब्ला बिदिनो मिथिगोन जे नों आंखौ अनो होननानै। तो कोई आपको बाहर वाले टेस्ट करने की जरूरत ही नहीं है। आरो बिनिखायनो गुबुनफ्रा नोंखौ टेस्ट खालामथों आनजाद नायथों दरकार गैया। अपने आप को ही जांच लो। गावखौनो नोङो आनजाद नाय। अगर हम उसकी आज्ञा मान रहे हैं जों बिनि बिथोनखौ जों मानिदोंब्ला तो हम उससे प्यार कर रहे हैं, अब्ला जों बेखौ अनो। और यदि हम उससे प्यार करते तो आज्ञा मानेंगे। आरो जों बेखौ अनोब्ला जों बिनि बाथ्राखौ बिनि आज्ञाखौ मानिगोन। तो जब हम कहते हैं जीसस आई लव यू, तो या तो हम झूठ बोल रहे हैं जुदि जेब्ला जों बुङो जे जिसु आं नोंखौ अनो होननानै अब्ला जों नंखाय बाथ्रा बुङो। और हम बड़े आनंद में होके बोलते हैं जीसस आई लव यू, आरो जों जोबोद रंजानायजों बुङो जिसु आं नोंखौ अनो। बड़े आत्मा में डूब के बोलते हैं जीसस आई लव यू, जोबोद आत्मायाव गोजोमनानै जों बुङो जिसु आं नोंखौ अनो। मगर हमारे काम इस बात की गवाही नहीं देते। नाथाय जोंनि खामानिफ्रा बिनि मा होनना बुङो बेखौ तो इसके लिए हमें क्या करना है? एक दूसरे से अपने समान प्यार करना है। बिनिखायनो जोङो गुबुन गावजों गाव अनलायनांगौ। हर एक की दुख तकलीफ को वैसे महसूस करना है जैसे हम होते हैं। गुबुननि दुखु दाहाफोरखौबो जोङो ओरैबायदि मोनदांनांगौ जे जोंनि बायदि गावनि बायदि। संसार आपको हमेशा उल्टी बात सिखाएगा। नहीं, उल्टा, ऑपोजिट। संसारा जोंनो गासैबोनि उल्था बाथ्राखौसो फोरोंगोन। संसार कहता है जो भुगतता है वही जानता है। संसारा बुङो जाय सैसोनानो बे गावसो मिथिगोन। दूसरे को उसका अंदाज नहीं है। गुबुना बेखौ आन्दाज गैया। मगर यीशु मसीह क्या कहता है? नाथाय जिसुआ मा बुङो? मेरे जैसा प्यार अगर मैं उससे करती हूँ तो मुझे उसका अंदाज है कि वो किस दुख से गुजर रहा है। आं बायदि जे गावखौ बायदि सोरखौबा जुदि अनोब्ला बेखौ मोनदांगोन जे बे माबायदि दुखुजों बे सैसोनांगासिनो उसकी दङ। तकलीफ का पूरा अंदाज मुझे भी है। आरो बिनि दुखु सैसोनांनायनि गासैबो खस्थ'फोरखौ आं मोनथियो। क्योंकि मैं अपने जैसा उसे भी प्यार कर रहा हूँ। मानोना आं गावखौ बायदि बेखौबो अनगासिनो दङ। हमें प्यार करना सीखना है। बेनिखायनो जोङो अननो सोलोंनांगौ। और प्यार तो उसने हमारे अंदर अपने आत्मा के द्वारा डाल रखा है। आरो अननायखौथ' बे गावनि आत्मानि गेजेरजों जोंनो होखानानै दङ। परंतु हमें उस प्यार को बाहर निकालना है। आरो जोङो जोंनि बे अननायखौ बहननांगौ। उसे दबाना नहीं है। बेखौ नारसिनना दोननाङा। कई बार हम उस प्यार को दबा देते हैं। गोबां समाव जों अननायखौ नारसिनो। हम सोचते हैं हमारे पास टाइम नहीं है अभी। जों सानो जोंहा बेबायदि सम गैथ'आ। हम सोचते हैं अभी तो इतने ही पैसे हैं, अभी उसको दे देंगे तो हमारा क्या होगा। जों सानो जोंनावथ' दासिम एसेल' रां दङ आं बेनो खालामोब्ला आं मा खालामगोन बेनो हरोब्ला आं मा खालामगोन। कई बार हम सोचते हैं अरे अभी थक गए, चलो रहने दो बाद में देखेंगे। गोबां समाव जों सानो आं जोबोद मेंबाय नाय उनाव मा खालामनो हायो नायनोसै होननानै। कई बार हम सोचते कल मिलके आ जाएंगे, आज रहने दो। जों गोबां समाव सानो गाबोन थानानै लोगो हमनानै फैनोसै आं दिनै थांथ'ला।
तो हम क्या करते हैं, उस प्यार को दबा देते हैं। जों मा खालामो बेबायदिजों जोङो अननायखौ नारसिनना दोनो नाख्रेबना तो मैं दोनो ये चाहती हूँ आज आप परमेश्वर आपसे ये बात कर रहा है कि उसके प्रेम को वापस अपने में उभरने दे। आरो आं बेखौनो बे समाव बुंनो सानदों जे इसोरा नोंथांमोनजों बाथ्रा रायलायगासिनो दं आरो बे अननायखौ ओंखारबोनो हो। आज अपने आप से ये वायदा करें कि आज से हम दूसरों से वैसा प्यार करेंगे जैसा हम अपने आप से करते हैं। जों दिनै बयबो रादाय खानांगोन थांखि लानांगोन जे जोङो गावखौ बायदि गुबुनखौ अननाय। आप में से मैं आप लोगों का हाथ देखना चाहती हूँ, अपना अपना हाथ उठाएं जिन्होंने यीशु मसीह को अपना प्रभु स्वीकार करा हुआ है। बेयाव साबैसेया गाव गावनि जिसु ख्रिस्टखौ गावनि असे बासागिरि होननानै नाजावदों बिथांमोननि आखाइखौ आं नुनो नायनो लुबैयो। कितने लोग हैं जिन्होंने यीशु मसीह को अपना प्रभु माना हुआ है? जिसु ख्रिस्टखौ गावनि प्रभु होननानै सोर साबैसेया दिनै बेयाव मानिदों? अपने हाथ नीचे कर लें। अननानै आखाइखौ बोख्लायदो। मैं प्रभु को धन्यवाद देती हूँ, इतने सारे लोग हैं जिन्होंने प्रभु को अपना प्रभु माना हुआ है। आं इसोरखौ हामबाय होदों जे दिनै जिसु ख्रिस्टखौ गावनि प्रभु होननानै नाजावनाय गोबां बेयाव दङ। तो आज आपके लिए ये वचन है कि आप अपने से अपना जैसा खुद से प्यार करते वैसा ही प्यार दूसरों से करेंगे। दिनैनि नोंथांमोननो लागै बोसोना बेनो जे गावखौ बायदि गुबुनखौबो अन। और जैसा वो चाहता है वैसा जीवन जिएंगे। आरो बियो जेरैबायदि जोंखौ सोलिजानो लुबैयो बेबायदिनो जीवन जापन खालामनो। अब मैं आप लोगों में से उनसे बात कर रही हूँ जिन्होंने अभी तक यीशु मसीह को अपना प्रभु स्वीकार नहीं किया हुआ है। आं दा बे समाव बै सुबुंफोरखौ थांखिदों जायफोरा दिनैसिम दासिमबो जिसु ख्रिस्टखौ गावनि जिउनि बासागिरि होननानै नाजावाखै। ऐसे लोग जिन्होंने यीशु मसीह को कभी या तो उनके बारे में सुना नहीं और अगर सुना है तो उन्हें अपना प्रभु नहीं माना। बेबायदि सुबुंफोरनि थाखाय आं दा बुंगासिनो दङ जायफोरा दिनै दिनैसिम जिसु ख्रिस्टनि बाथ्राखौ खोनायाखै एबा खोनादोंबाबो नाजावथ'वाखै। आप अपने हाथ उठाएं। अननानै नोंथांमोना आखाइ दैखां। जायफोरा दासिमबो जिसु ख्रिस्टनि बाथ्रा खोनाफेराखैमोन एबा खोनादोंबाबो जिसुखौ जिउनि बासागिरि होनना नाजावथ'वाखैमोन बिथांमोनखौ आखाइ दैखांनो थिनदों। कोई भी नहीं है, रावबो गैया। बहुत सारे दङ होननानै खोनानो मोनदों। हाँ? जायफोरा दिनैसिम जिसुनि बाथ्रा खोनाफेराखैमोন অসমীয়া যিসকলে যীশু খ্ৰীষ্টৰ নাম আজিলৈকে শুনা নাছিলে বা শুনাৰ পিছতো তেওঁলোকে গ্ৰহণ কৰা নাছিলে তেওঁলোকক হাত দাঙিব দিছে। যিসকলে যীশু খ্ৰীষ্টৰ নাম আজিলৈকে শুনা নাছিলে বা শুনাৰ পিছতো যীশু খ্ৰীষ্টক গ্ৰহণ কৰা নাছিলে তেওঁলোকক হাত ওপৰলৈ উঠাব দিছে। হয়, आप लोगों ने आज ये वचन जो सुना है, क्या आप लोग यीशु मसीह को अपना प्रभु स्वीकार करना चाहते हैं? আজি যে আপোনালোকে এই কথাটো বাক্যটো শুনিলে আজিৰ পৰা যে আপোনালোকে কি যীশু খ্ৰীষ্টক গ্ৰহণ কৰিব বিচাৰেনে? क्या आप लोग विश्वास करते हैं कि यीशु मसीह ही एकमात्र परमेश्वर है? যীশু খ্ৰীষ্টই অকল এজন পৰমেশ্বৰ বুলি আপোনালোকে বিশ্বাস কৰেনে? जो ये विश्वास करते हैं अपने हाथ को ऊंचा उठा दे। যোনে যোনে বিশ্বাস কৰে এই কথাটো হাতটো উঠাই দিয়ক। आप लोग यहाँ आ जाएं प्लीज। আপোনালোকে ইয়াত আহক। बिल्कुल शर्माए नहीं, क्योंकि परमेश्वर को जब आप स्वीकार करते हैं, परमेश्वर आपसे बहुत प्यार करता है और आपके जीवन में बहुत से काम करता है। লাজ কৰিব নালাগে। যেতিয়া আপোনালোকে যীশু খ্ৰীষ্টক গ্ৰহণ কৰে তেতিয়া যীশু খ্ৰীষ্ট আপোনালোকক বহুত মৰম কৰে। और भी लोगों के लिए ये मौका है जिन लोगों ने यीशु मसीह को अपना प्रभु ग्रहण नहीं किया, वो लोग आ सकते हैं। आरो गुबुन गुबुनफोरनि लागैबो बेयो खाबु दङ जायफ्रा যীशु ख्रीष्टखौ दासिम नाजावाखै बिथांमोना फैनो हागोन। आ जाए सामने, सिगाङाव फैदो। यहाँ पे आ जाए। सिगाङाव फै। हम आपके लिए प्रार्थना करेंगे। जोङो नोंथांमोननि लागै आरज खालामगोन। আপোনালোকৰ কাৰণে আমি प्रार्थना কৰিম। वो लोग आए जिन्होंने यीशु मसीह को अपना प्रभु अभी तक स्वीकार नहीं किया है। बै बिथांमोनासो फै जायफ्रा दासिमबो যীशु ख्रीष्टखौ नाजावथ'वाखै। তেওঁলোকে আহক যিসকলে এতিয়ালৈকে যীশু খ্ৰীষ্টক গ্ৰহণ কৰা নাই। आ जाए, আহক। और कोई है तो आ जाए। আৰু কোনোবা আছে যদি আহক। আৰু সেবা দংগৌলা फैदो। आज परमेश्वर आपसे बात करना चाहता है। আজি আপোনালোকৰ লগত ঈশ্বৰে परमेश्वर मैं आपके सन्मुख आता और आती हूँ। आं नोंनि खाथियाव फैदों। हे परमेश्वर मैं अपने पापों से मन फिराती हूँ। आंनि पापनिफ्राय आङो गोसो सोलायो। मेरे सारे पापों को क्षमा करें। आंनि गासै पापखौ नोङो निमाहा हो। अपने लहू से नोंनि गोथैजों मुझे धो दे। आंखौ सुस्रादो। मैं दिल से विश्वास करती हूँ आरो आंनि गोसोजों आं फोथायबाय और मुंह से इस बात को अंगीकार करती हूँ। आरो खुगाजों आङो बुंबाय। जोर से बोले सब कि यीशु मसीह
येशू मसीह परमेश्वर का पुत्र है। ईश्वरनि बिसा वो इस संसार में आया बे संसाराव फैदों मेरे लिए, आंनि लागै उसने अपने आप को दे दिया, गावखौ बियो बावबाय मेरे लिए क्रूस पे चढ़ाया गया, आंनि लागै क्रसाव दोनथाबजाबाय मेरे लिए मारा गया, आंनि लागै सिथारजाबाय मेरे लिए गाड़ा गया। आंनि लागै और मैं फबजाबाय विश्वास करती हूँ आरो आं फोथायो कि वो तीसरे दिन माने सानथामनि उनाव फिर से जी उठा सिखारफिनदों और आज भी आरो दिनैबो परमेश्वर के ईश्वरनि सीधे हाथ पे आगदा आखायाव विराजमान है जिरायनानै दङ और इस संसार में आरो बे बुहुमाव आने वाला है। फैगोन। मैं आं अपने सारे मन से, आंनि गासै गोसोजों अपने सारे हृदय से आंनि गासै आत्माजों यीशु मसीह जिसु आपको नोंखौ अपना गावनि परमेश्वर परमेश्वर और स्वामी और स्वामी स्वीकार करती हूँ। नाजावो। केवल आप ही मेरे परमेश्वर हैं। खालि नोंल' आंनि मेरे मन, आंनि गोसो, मेरा प्राण, आंनि मेरा जिउ, शरीर, आंनि मोदोम, मेरा हृदय, आंनि आत्मा इन सब पर गासैनिबो सायाव केवल आपको नोंनिल' अधिकार है। अधिकार दङ। आज से दिनैनिफ्राय आप मेरे प्रभु हैं। नों आंनि प्रभु, मेरे जीवन को चलाएं। आंनि जिउखौ नों सलाय। धन्यवाद प्रभु। धन्यवाद प्रभु। ठीक है, मैं आप लोगों के लिए प्रार्थना करता हूँ। धन्यवाद परमेश्वर प्रभु। धन्यवाद करते हैं प्रभु जी इन सारे भाई बहनों के लिए। प्रभु जी परमेश्वर आपका वचन कहता है प्रभु जी कि जब एक पापी मन फिराता है स्वर्ग में बड़ा फीस्ट होता परमेश्वर, बड़ा प्रभु सेलिब्रेशन मनाया जाता परमेश्वर। प्रभु ये आत्मा है जो आपके लिए बचाई गई परमेश्वर, आपके राज्य के लिए प्रभु जी। और परमेश्वर प्रभु जी आपका आत्मा इनमें निवास करता है प्रभु। और परमेश्वर अभी आपकी संतान है परमेश्वर, और प्रभु आपके संतान होने के नाते प्रभु जी आपकी सारी धार्मिकता इन्हें है प्रभु, इनके पास है प्रभु, इनको मिली है। और परमेश्वर धर्मी जन की सारी आशीषें यीशु के नाम से मैं इनके जीवन में बोलती हूँ प्रभु जी। इनकी हर एक जरूरत को प्रभु यीशु मसीह के नाम से प्रभु जी हम पूरी होना बोलते हैं परमेश्वर। और परमेश्वर प्रभु आज से प्रभु होने दे परमेश्वर, पवित्र आत्मा इनकी अगुवाई करे प्रभु, इन्हें आपके मार्गों पे लेके चले प्रभु जी। होने दे परमेश्वर प्रभु ये आपका सा प्रेम प्रभु करने पाए परमेश्वर। धन्यवाद प्रभु जी यीशु के नाम में, आमीन। आमीन। अननानै थांदो। बिथाङा लुबैदों पास्टरफ्रा बिथांमोनजों इन्टारेक्ट खालामनायखौ। देखिए जब हम परमेश्वर के सामने आते हैं, जब हम जेब्ला जों इसोरनि खाथियाव फैयो तो संसार की ओर देखते नहीं है। अब्ला जों संसारनि फारसे नाया। लोग क्या कहेंगे, मानसिफ्रा मा बुंगोन, कैसे होगा, माबायदि जागोन, ऐसा कुछ नहीं सोचते, बेबायदि जेबो साना। क्योंकि परमेश्वर तो आपको देखता है ना। मानोना इसोराथ' जोंखौ नायखायो ना। परमेश्वर से कुछ छुपा नहीं है। इसोरनि खाथियाव जों जेबो दोनखोमानो हाया। और मनुष्य पे भरोसा रखने से ज्यादा परमेश्वर पे भरोसा रखना ज्यादा उत्तम है। मानसिनि सायाव हेलो मानसिनि सायाव भरसा खालामनायनिख्रुइ इसोरनि सायाव भरसा खालामनाया मोजांसिन। अब मैं आपसे बात करना चाहती, परमेश्वर बोल रहा है आप में से जो भी बीमार है, आं दा बुंनो सानदों, जहाँ जहाँ आपको तकलीफ है उस जगह पे हाथ रखे। बे समाव बिथाङा बुंदों जे जायफोरा जि जायगायाव दुखु मोननाय एबा सानाय एबा सैनानै दङ बे जायगायाव गाव गावनि आखाइखौ दांदो, विश्वास करे, फोथायदो, परमेश्वर को पुकारे, इसोरखौ गाबज्रिदो। चंगा करने की परमेश्वर की सामर्थ अभी मौजूद है। सोखानो हानाय इसोरनि गोहोआ बे जायगायाव दङ। परमेश्वर की सामर्थ यहाँ मौजूद है। इसोरनि गोहोआ बे जायगायाव दङ। चंगाई शुरू हो गई है। सोखा जानाय खामानिया मावजागासिनो दङ। आप चंगे किए जा रहे हैं, विश्वास करें। नोंथांमोना सोखा जागासिनो दङ, फोथायदो। विश्वास के साथ अपनी चंगाई को ले लें। फोथायनायजों नोंथांमोना सोखा जानायखौ नाजावदो। विश्वास के साथ अपनी चंगाई को ले। फोथायनायजों सोखा जानायखौ नाजावदो। आपने वचन को सुना है, नोंथांमोना बोसोनखौ खोनासंबाय। यीशु मसीह हमेशा चंगा करने को तैयार है। जिसु ख्रीष्टआ जेब्लायबो जोंखौ सोखानो नाजायो, लुबैयो। विश्वास के साथ वचन को सुन के, विश्वास को लेके आप चंगाई को ले लें। फोथायनायजों इसोरनि बाथ्रा खोनासंनायजों आरो बेजों लोगोसे फोथायनायजों सोखा जानायखौ नाजावदो। उसकी चंगाई हमेशा उपलब्ध है हमारे लिए। जोंनि लागै बिनि सोखा जानाया अरायबो सम जेब्लाबो थायो। हम विश्वास के साथ लें। जों फोथायनायजों नाजावदो। और अगर आपके कोई भाई बहन या कोई ऐसे घर वाले जो यहाँ नहीं आ पाए, जायफोरनि सोरबाफोर बेबायदि दङब्ला बिदा फंबायफोर न'खराव दङ फैनो हायाखै, आप उनके लिए कोई भी रुमाल या कोई कपड़ा ला सकते हैं बाद में। आरो बिथांमोननि लागै जायखिया रुमाल एबा सिफोर लाबोनो हागोन बिथांमोननि लागै।
उसको उस पे प्रार्थना की जाएगी आरो बे रुमालनि सायाव बे सिनि सायाव आरज खालामनाय जागोन और आप वो लेके जाए और उनके ऊपर रख दे और प्रार्थना करें, प्रभु ने चंगा करेगा। आरो बेखौ लांनानै नोंथांमोना प्रार्थना खालामो अब्लानो बे सिखा जागोन। कोई ऐसा है जिसका एक हाथ, कोई है जो व्यक्ति गोरा है, साफ साफ चमड़ी का है, उसका हाथ खराब है, ये हिस्सा उसका खराब है, पंजा। बेयाव सोरबा सासे दङ नामा गुफुर मानसि आगदा आखाया दुखु मोननाय? परमेश्वर उसे चंगा कर रहा है। एक कोई और व्यक्ति है जिसका कमर से नीचे का हिस्सा जब जल जाता है, चमड़ी तो काली पड़ जाती है, सिकुड़ जाती है, सड़ी जैसी हो जाती है, परमेश्वर उसे भी चंगा कर रहा है। बेबायदि सोरबा दङ जे जानदिनि गाहायथिं बिनि बिगुरफ्रा गोसोम जालाङो, खामलाङो, बेखौबो इसोरा सोंगासिनो दङ। केवल आपको विश्वास से चंगाई को लेना है फोथायनायजोंल' सोखा जानायखौ नाजावनांगौ। और जो काम आप नहीं कर सकते उसे तुरंत करें, आप बिल्कुल चंगे हैं। आरो जेबायदि खालामनो हायामोन बेबायदि खालामदो, मानो होनबा सोखा जानाया होजाखाबाय। अगर आप झुक नहीं सकते थे तो आप झुक जाएं, क्योंकि आप चंगे हैं। गंनो हायामोनब्ला गंनानै नायदो, मानो होनबा सोखा जानायखौ नोङो मोनखाबाय। पतरस कहता है उसके कोड़े खाने से हम चंगे हो चुके। पितरा बुंदों बिदिनो मानजाफोरजों जोङो सोखा जाखाबाय। चंगे होंगे नहीं, हम चंगे हो चुके सोखा हैं। जागोन नङा, जों सोखा जाखाबाय। पतरस ने कहा हम चंगे हो चुके हैं। पितरा बुंदों जों सोखा जाखाबाय। वो चंगाई मिल चुकी है, सोखानायखौ जों मोनखाबाय। हम चंगे हैं। जों सोखा जाखाबाय। क्या हुआ? मा जादों? क्या हुआ? बिगुरनि। अच्छा, यीशु के नाम से चंगाई को ले, जिसुनि मुङै सोखा जानायखौ नाजाव। बिल्कुल चंगाई को ले, आप चंगे हैं। सोखानायखौ नाजाव, मानो होनबा नों सोखा जाखाबाय। परमेश्वर आपको ज्यों का त्यों कर रहा है, जो जैसे होना चाहिए वैसे कर रहा है। इसोरा नोंथांमोनखौ जेरैबायदि जानांगौमोन बेबायदि खालामखाबाय। ज्यों का त्यों, जैसे वैसे, जैसे होने चाहिए वैसे, नोंथांमोना जेरैबायदि जानांगौमोन बेबायदिनो खालामगासिनो दङ। जैसा परमेश्वर ने बनाया है वैसा। इसोरा जेरैबायदि नोंथांमोनखौ बानायदोंमोन बेबायदिनो। अपने अपने उस अंगों को टटोले जो तकलीफ में थे, अब वहां नहीं होंगे तकलीफ। अन्नानै जायफ्रा खस्थ' मोनदोंमोन बबे जायगायाव एसे सैजानाय दङमोन बेखौ एसे नायनायदो, सोखा जाखाबाय। नाय और जब चंगाई हो तो अपने हाथ को ऊंचा करें, आरो सोखा जानायखौ मोनबायब्ला आखाइखौ दैखांदो। अपने हाथ को ऊंचा करके परमेश्वर को महिमा दे आरो सोरबा बेबायदि सोखा जाबायब्ला दा सोखा जानायफ्रा अन्नानै आखाइ दैखांनानै इसोरखौ हामबाय होदो और उसकी गवाही दे। आरो बिनि सायख' होदो। अपने मनों को कठोर नहीं करे। गावनि गोसोखौ अन्थाइ बायदि दा खालाम। जो वचन बाइबल कहती है जाय बासनखौ बाइबेला बुङो कि जहाँ जहाँ परमेश्वर का वचन प्रचार होता है, जेराव जेराव इसोरनि बाथ्राया फोसावजायो, पवित्र आत्मा चिन्ह और चमत्कारों के द्वारा वचन को दृढ़ करता है। आरो सोमोनांथाव हाबाफोरनि गेजेरजों इसोरनि बाथ्राखौ नाजावो। इसीलिए जो वचन प्रचार किया गया उसके अनुसार चंगाई निश्चित है। आरो जेबायदि बाथ्राफोरखौ दिनै फोसावजाबाय बेबायदिनि बिनि गेजेरजों सोखा जानाया दिनै रोखाखा। जितने भी लोग बीमार हैं या तकलीफ में, अब वो इस बात को विश्वास कर लें कि वो चंगे हो चुके हैं। जायफ्रा जेसेबां खस्थ'आव दङमोन, सैनानै दङमोन आरो बेमारिमोन, बिथांमोना बेखौ फोथायदो जे सोखा जाखाबाय। अब आपकी बीमारी भूतकाल की चीज हो गई। मानोना नोंथांमोननि बेमारा दिनै इयुन थांखांनाय बाथ्रासो जाबाय। ये नहीं सोचे कि मैं देखूंगा ऐसा होगा तब मानूंगा, बेबायदि नङा जे आं नायगोन, नायनायनि उनाव आं फोथायगोन, बेबायदि नङा। क्योंकि विश्वास बिना उसके देखता नहीं है। विश्वास परमेश्वर के वचन पे भरोसा करता है। नाथाय फोथायनाया बेबायदिसो, नुनो मोनै जिरायखौ नुनाय। हमारे इसोरनि बाथ्रा बेबायदिनो बुङो। हमारे दिमाग से नहीं विश्वास करना है। जोंनि मेलेमजों जों फोथायनो नाङा। संसार कहता है कि जब हम देखेंगे तब भरोसा करेंगे, संसारा बुङो जों जेब्ला नुगोन अब्लासो आं भरोसा खालामगोन। पर परमेश्वर का वचन कहता है कि पहले विश्वास करोगे, तुम्हें मिल गया तो तुम्हें मिल जाएगा। आरो नाथाय इसोरनि बाथ्राया बुङो जे नोङो फोथायदो मोनबाय होननानै अब्ला नों फोथायनाय विश्वास करें कि मिल गया तो मिल जाएगा। फोथायनानै मोनबाय होननानै सानोब्ला बे मोनखाबाय। विश्वास करें चंगाई मिल गई है। फोथायदो मोनखाबाय होननानै सोखा जानायखौ। आप में से कोई अपने अपने आप को टटोले और बोले, कोई है ऐसा जो अपना हाथ उठाए? गाव गावखौसो एसे दांनानै नायदो, सोखा जाबायब्ला आखाइ दैखांदो। कितने लोग बीमारी के साथ आए थे? साबैसेया बेमारि लानानै फैदोंमोन, बेमारजों फैदोंमन, सैनांनानै? कोई भी बीमार नहीं है। वाह, रावबो सैनांनानै फैयाखैमोन नामा? हाँ, आपको क्या तकलीफ है? मा खस्थ' दंमोन? मा सैनांदोंमोन? हा? सिगाङाव फैदों अननानै मामोन?
एसे गिलिर मोनो आरो हा खर'नाव गिलिर मोनो खर'आ गिलिर मोनोमोन औ दा मोनगासिनो दङ दाबो गिलिर मोनगासिनो दङ ओके सिर भारी लग रहा था अभी भी लग रहा है आप विश्वास करें यीशु के नाम से चंगे हो। नोङो फोथायदो जिसुनि मुङै सोखाजादो आपने वचन सुना है सुना पहले और अब में फर्क लग रहा है? फर्क नहीं लगा नहीं लग रहा। विश्वास करें हो जाएगा, फोथायदो जागोन है ना, क्योंकि परमेश्वर का वचन कहता है हो गया है ना, हो गया है। तो हमको ये विश्वास करना हो गया है। जों बेखौनो फोथायनांगौ जे जाखांखाबाय आप विश्वासी हैं यीशु मसीह के नाम? इसोरनि बाथ्राखौ मिथिगौ बिश्वासी तब तो आपको बहुत जल्दी और अच्छी तरह। अब्लाथ' जुदि फोथायारिबाथ' आरो थाबसिन जाबावनांगौ औ तो यहाँ पे कोई भी एक आदमी के अलावा कोई भी बीमार नहीं आया था। बेयाव सासे मानसिनि अनगायै गुबुनफ्रा बेमारि नङामोन नामा? कोई नहीं आया था। ये प्रभु का बहुत धन्यवाद है रावबो बेमारि फैयाखैमोन ना बेयाव इसोरा बाख्नाय जाथों कि आप लोग सब भले चंगे हैं। मानोना नोंथांमोना साफ्रोमबो सोखाजाखानाय माने गोग्गो देहा मोनखानाय परमेश्वर का बड़ा अनुग्रह है आप लोगों पे। इसोरनि अननाया नोंथांमोननि गेजेराव दङ ये आप सब बिल्कुल ठीक है नोंथांमोना गोख्रोंखा और इसके लिए मैं प्रभु का धन्यवाद करता आरो बिनि लागै आं इसोरखौ हामबाय होयो हूँ। हालेलुया हालेलुया हालेलुया। हालेलुया प्रेयर करना क्या करें? है? माबा बुंदोंमोन नामा? बुजिदोंमोन ना दहाय बुंदोंमोन जोंनि आलासि बिथाङा जाय जायहा माबाफोर उसुबिदा दङ नामा सैनांनाय दङ नामा जायफ्रा सैनांनाय लानानै फैदोंमोन बिथांमोनखौ आखाइ दैखांनो दहाय खावलायदोंमोन हयथ' बुजियाखैबो जानो हागौ बेनिखायनो आं खनसे बुंबावबाय जे सोरबाफोर सैनांनाय लानानै खस्थ' लानानै दुखु लानानै फैदोंमोन नामा सोरबा सोखाजानो लुबैनानै फैदोंमोन नामा सोरबा बेमारफोर लानानै फैदोंमन नामा बे बाथ्राखौ मोनथिनो लुबैदोंमोन आलासिया आप में से कोई भी किसी भी तरह से बीमार हो वो अपना हाथ खड़ा करे। बेयाव थानाय सोरबाफोर बेबायदि सैनांनानै दङब्ला अन्नानै आखाइ दैखांनो जिखुनु रोखोमनि सैनांनाय जानो हागौ जिसको भी बीमारी के लिए प्रार्थना कराना हो वो सामने आ जाए। बेमारनि लागै आरज खालामजानो गोनां सोरबा दङब्ला सिगाङाव फै यहाँ पर आ जाए। सिगाङाव फै जो बीमार हो, जायफ्रा बेमारि जो कोई परेशानी में हो, सोरबा सैनांनायाव दङब्ला किसी भी तरह की बीमारी हो, जिखुनु रोखोमनि बेमारानो जाया मानो वो सामने आ जाए। बिथांमोना सिगाङाव फै डरे नहीं, आ जाए। गिनो नाङा सिगाङाव फै जब आप यहाँ पर आएंगे जेब्ला नोंथांमोना बेयाव फैगोन तब हम आप लोग की प्रार्थना करेंगे जोङो नोंथांमोननि लागै आरज खालामगोन और हम नहीं पर यीशु मसीह आपको चंगा करेंगे। आरो जों नङा नाथाय जिसु ख्रीष्टआसो नोंथांमोनखौ सोखागोन आइए, आ जाइए। फैदो सिगाङाव फै थोड़े वॉलंटियर्स चाहिए यहाँ, वॉलंटियर्स भलन्टियार्सफोर नांगौमोन वॉलंटियर्स आए। Volunteers अब आप लोग फैदो से एक अननानै चीज पूछते हैं, बे समाव आं नोंथांमोनाव मोनसे बाथ्रा सोंनि ऐसा कोई भी जना है जिसको ऑलरेडी लग रहा है कि कुछ चेंज हो गया, उसको चंगाई मिल गई? बेयाव बेबायदि सोरबा दङ नामा जायहा माने अलरेडि सोखाजाखाबाय मोनदांदों नामा सोरबा है ऐसा कोई भी जना जिसको पहले दर्द हो रहा था अब दर्द नहीं हो रहा है? ऐसा कोई भी जना है? सोरबा दङ नामा जे सिगाङाव एसे सानाय दङमोन दा सानाया गैलिया सोखाजाबाय सोरबा दङ नामा बिदि मोनदांदों सोरबा है? नों मोनदांदों सोखाजाखाबाय सोरबाफोर दङ नामा बेबायदि जे जायहा सैनांनाय दङमोन बे सोखाजाखाबाय सानायफोर दङमोन सानाया गैलिया गैथ'आ सागादों अभी कैसा लग रहा है? दा मा जागासिनो दङ मा मेगना माबायदिमोन दा गैलिया सिगांनिफ्राय दंखायोमोन सोरसो मोननाया दा गैलिया आरो गोदनाया दा फैनाय समाव सानानै दङमोन सागानाया बेसे गोबाव जाखो बावाखै सिङा दा सागासिनो दङ उनका कमर में अभी भी दर्द है आंखें ठीक से देख नहीं पाता था और थोड़ा जलन सा होता था तो जलन चला गया है
गर्दन में थोड़ा इसका दर्द करता था तो दर्द चला गया है, लेकिन कमर में अभी भी दर्द है। ठीक है, तो ऑलरेडी परमेश्वर लोगों को चंगा कर रहा है। हालेलुया, ईश्वरा बयखौबो सोखाखाबाय। हालेलुया, हालेलुया, हालेलुया। हालेलुया। चंगाई ऑलरेडी चालू हो गई है। सोखाजानाया मावजागासिनो दं दा। हालेलुया, हालेलुया, हालेलुया। हालेलुया। अच्छा, अब आप में से कौन अंधा है, ब्लाइंड है? मेगन नुई सेबा दं बेयाव। कोई भी मेगन जगह नुई। जिसको आंख से दिखता नहीं है, मेगन नुई। एक आंख से या दोनों आंख से, फारसेल एबा फारनैबो आखाइ दिखां गोजौ दिखां। वो यहाँ सामने आ जाए। सिगाङाव फै। मेगन नुई बा सिगाङाव मेगन नुई, ओनली मेगन नुई। सामने सिर्फ वही जने जो ब्लाइंड हो। मेगन नुयियाल' फै सिगाङाव। दावखोबो एसे अननानै दावखोबो। मेगन नुयियाल', नङा मेगन नुयियाल'। मेगन नुयियाल'। पहले वो जने आए जो देख नहीं सकते, जायफ्रा मेगनजों नुनो मोना बिथांमोनाल' फैग्रो मोखाङाव। मेगन नुयियाल' दे। मेगन नुयियाल'। চকুৰে দেখিব নোৱাৰে, যোনে অন্ধ, যাৰ চকুৰ দৃষ্টি ভাল নহয়, তেওঁলোকক আগুৱাই আহিবলৈ কৈছে। যিসকলৰ দৃষ্টি ভাল নহয়, যিসকলে চকুৰে মনিব নোৱাৰে, তেওঁলোকে সন্মুখত আহক। सोरमोन? नोंबोमोन नामा? मेगन? सिगाङाव फै। बे लाइनाव सोलाय। लाइनाव बाबु बेखौ एसे दावलांहोबाव दे। औ मेगन नुयो। नोंनियाव मेगननि प्रब्लेम? नोंहाबो दं चकुर प्रब्लेम আছে নেকি? बाबु चकुर प्रब्लेम? দেখিব নোৱাৰে, দৃষ্টি ভাল নহয়? হয়। नोंनियाव मेगननि। मेगननि। ओके, ठीक है, ओके। अब है एवरीबॉडी इज लाइंड अप। ठीक है, जो देख नहीं सकते, जायफ्रा मेगनजों नुनो मोना, वो सामने खड़े रहे। बिसोर सिगाङाव गसंनानै थादों। हालेलुया, हालेलुया। अच्छा, अब मैं चाहता हूँ पास्टर्स कहाँ है? पास्टर्स, बे समाव आं पास्टरफोरखौ खावलायदों। पास्टरफोर अननानै फैदो। पास्टर्स आ जाइए। पास्टरफ्रा अननानै फैदो। पास्टर्स सामने आए। पास्टरफ्रा सिगाङाव फैदो। पास्टर्स लीडर्स आए सामने प्लीज, और पास- इनके सामने खड़े हो जाएं। आरो बिथांमोननि मोखाङाव गसंफैदो। जल्दी आए प्लीज, एसे गोख्रै फैनो खावलायदों। आइए प्लीज, आइए। अननानै फैदो। देखिए, बहुत इंपॉर्टेंट बात है। नाय जोबोद गोनां बाथ्रा। जैसा हम कह रहे हैं वैसा करिए। जों जेरैबायदि बुंदों बेबायदिनो मावदो। यीशु मसीह की माता ने लोगों को कहा, जिसु ख्रिस्टनि बिमाया सुबुंफोरखौ बुंदोंमोन, जब पहला मिरेकल हुआ, जेब्ला गिबिसिन सोमोनांथाव हाबा मावजादोंमोन, उनने सेवकों से कहा, बियो मावग्राफोरखौ बुंदोंमोन, जैसा ये कहता है बिल्कुल वैसा करें। बियो जेरैबायदि बुंदों बेबायदिनो खालाम। तो आपको कुछ और नहीं करना, जैसा कह रहे हैं वैसा करिए। नोंथांमोना गुबुन बेबायदि जेबो दा खालाम, जेरैबायदि बुंदों बेबायदिसो अब खालाम। कुछ पास्टर्स लीडर्स इनके सामने खड़े हो जाएं। माखासे पास्टर आरो लिडारफ्रा अननानै ओरै गसंफैदो। आइए, सिगाङाव फैदो। आइए, खड़े हो पास्टर जाएं। आरो लिडारफोर उनके सामने खड़े हो। बिथांमोननि सिगाङाव गसंफैदो। कुछ सिस्टर्स भी हेल्प करेंगे। ओरै थांनो एसे फावसायदो दे, जायगा होदो, एसे फावसायदो। नै माने एसे फावसायदो, जायगा होदो। फावसाय। कुछ लोग हेल्प करें। इंस्पिरेशन टीम वाले कहाँ हैं? क्यों नहीं आ रहे? इंस्पिरेशन टीमनि मानसिफ्रा मानो थागासिनो दङ ओरै फै। इंस्पिरेशन टीमनि मानसिफ्रा ओरै फै। हेफाजाब होफै। ओरैसो। प्लीज कोऑपरेट। हेफाजाब होफै। प्लीज आर्थाव गबाय। दे। ओनली sit down, ब्लाइंड, sit ओनली ब्लाइंड और हु कैन नॉट सी प्रॉपर्ली। खालि जायफ्रा मेगनजों नुवा, खानि एबा इसे नुयो, बिथांमोननि थाखायल' जायो बेयाव। पीछे नहीं खड़ा होना है। सिगाङाव उनथिं नङा, मोखाङावसो सिगाङावसो फैनांगौ। सिगाङाव गसंफै। नङा। एसे फावसाय। नोंसोर सिगाङाव फै। इंस्पिरेशन टीम सिगाङाव फै, हाबखौ फै। यस। जाबाय दे। One person in front of one person. सासेनि मोखाङाव सासे गसं। साफा सासेनि गासिबो नङामोन।
गासिबो नङामोन नानिमोन गासिबो फैजोबलायबाय दानिया नै औ सासे सासे पास्टरफोर दङ ना पास्टर दंखायो लीडर दंखायो जेराव दंखायो बेयाव नाङा जायनि मोखाङाव मानसि गैया कोई प्रॉब्लम नहीं है। अगर पास्टर्स खड़े हो सकते हैं तो पास्टर्स हो जाए, जहाँ पर दूसरे लोग हो सकते हैं खड़े हो जाए, औ जेराव पास्टरफोरा थानो हायो गसंनाय बेयाव गसं आरो गुबुनफोरा गसंनो गोसोब्ला गसंनो हागोन क्योंकि चंगाई तो सिर्फ यीशु मसीह करने वाला है। मानोना सिखाजानायखौथ' इसोर बे जिसु मानसियासो खालामो आपके सामने कौन खड़ा है इससे कोई फर्क नहीं पड़ता, नोंथांनि मोखाङाव सोर गसंदों बेनि खुनु गोनांथि गैया सिर्फ यीशु मसीह चंगाई देने वाला है। खालि जिसु ख्रिस्टआल' सिखायो अब सबसे पहले आप चेक करें कि उनकी कौन सी आंख में प्रॉब्लम है। अन्नानै नोंथांमोना चेक खालामदो जे बबे मेगना गाज्रि सिर्फ आंख वाले, खालि मेगननिल' नायदो बबे मोनसेया गाज्रि नाय मोननैबो गाज्रि मोजां नङा दे बबे मोनसे मेगना गाज्रि मोननैबो ना मोनसेल' नायदो ओके अच्छा नाउ लिसन केयरफुली, खोनासंदो और बाकी के लोग भी ध्यान दें। माखासे गुबुनफ्राबो खोनासंदो दिस इज अ वेरी इंपॉर्टेंट टाइम, बहुत इंपॉर्टेंट समय है। बे जोबोद गोनां सम बियो परमेश्वर का उपस्थिति यहाँ पर है, इसोरनि उपस्थितिया बेयाव दङ वचन का प्रचार हो चुका है, इसोरनि गाहाम बाथ्राया फोसावजाखाबाय और बाइबल में लिखा है जब वचन का प्रचार होगा, आरो बाइबेलाव बुंदों जेराव इसोरनि बाथ्रा फोसावजागोन जब यीशु मसीह का प्रचार होगा, जेब्ला जिसु ख्रिस्टखौ फोसावजागोन जब क्रूस का प्रचार होगा, जेब्ला क्रुसआ फोसावजागोन यीशु मसीह के बलिदान का प्रचार होगा, जिसु ख्रिस्टनि बलिया फोसावजागोन और जब यीशु मसीह के वापस जी उठने का प्रचार होगा, जेब्ला जिसु ख्रिस्टनि सिखांफिननाया फोसावजागोन क्योंकि यीशु मसीह सारे संसार के पापों के लिए मारा गया, मानोना जिसु ख्रिस्टआ गासै संसारनि पापनि थाखाय सिथारजाबाय क्रूस पे मारा गया, क्रुसआव सिथारजाबाय गाड़ा गया, फोबजाबाय और तीसरे दिन जी उठा, आरो सानथामनि उनाव सिखांफिनबाय और अब स्वर्ग में विराजमान है। आरो सोरगोआव बे दङ जब भी इस बातों का प्रचार होगा, आरो जेब्लानो बे बाथ्राया फोसावजायो चिन्ह और चमत्कार होंगे। सोमोनांथाव हाबाफोरा मावजायो आप कैसी भी स्थिति में हो, नोंथांमोना जिखि परिस्थितियाव थाया मानो कैसी भी बीमारी से लड़ रहे हो, जिखि